Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आं गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ दिनै आङो मा होनो एबिसि पइन्टआव थांगासिनो एबिसि पइन्टआव मा खालामनो थांगासिनो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुहैखागोन आरो थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ मा टपिकनि सायाव बा मा जिखुनु आरोना स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादों ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ मा खालामसै स्टार्ट खालामसै आरो थाबैनो आंनि बे जिडिनो सरि गेमस्रि दैमारि चेनेलावहाय इन्ट्र भिडिअखौ लाबोनाय जासिगोन सिगाङावहाय होदोंमोन एकदम बकवासमोन बे इन्ट्रआ बेखायनो लाजिनानै होआ आरोना आङो ओमफ्राय दायो होगोन आरो साननैसो उनावहाय शुट खालामनानै थांसै Sinifrai bunangguau kugayaw tafina giding fina lama आङो बबे कालारखौ लानो चुज खालामनानै मोनाखैमोन आरो बेफोरो निउ कालेक्शनमोन बिसोरनि बेखायनो आं सानना नायदोंमोन ओमफ्राय आंनियाथ' लास्ट टाइमनिया वाइट कालारमोन प्लेन वाइट स गासैजोंबो मेच जानायखाय आं वाइट कालारखौनो लादोंमोन बाट दा आङो मोनसे भिडिअ अलरेडि बे वाइट कालारजों खालामखांखानायखाय दा नेक्स्ट भिडिअनि थाखाय आं एसे कालार जेल पेन्ट खालामनो नागिरदों स नायनोसै माखौ खालामनाय जायो दायो बे जिथु जेल पेन्ट खालामनाय दंखायोमोन अलरेडि वाइट कालारनि बेखौ रिमुभ खालामगासिनो ओमफ्राय दायो आङो सानबाय मा पार्पल लाइट पार्पलखौनो फोननो होननानै नायदो माबायदि नुयो नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरदो माबायदि नुखोना wrapped around your soul with no control. You can't breathe when you're drowning underwater. There's so much water. I'll run, I'll hide. Darkness always clouds my mind. Look behind, it's moving closer every time. I can't pretend that I have a strong defense. दायो आंनिखौ माबायदि डिजाइनखौ नांगौ बेखौ खालामगासिनो अलमोस्ट जासिगोनानो आरो ओमफ्राय आं मोनसे खोथाखौ बुंनो होननानै सानो मोनसे फिसा डिसक्लेमार बे भिडिअआवहाय बुंनो सानदों आङो बेयो मा आं बेवहाय बुङाखै जे एक्सटेनसन लागायनांगौ कम्पालसरि बेखौ बुङाखै आङो जे गावबागाव गोसो गावबागाव कम्फर्टनि खोथा जेनेबा जाय बिथांमोना कम्फर्टेबल विथ एक्सटेनसन बिथांमोना एक्सटेनसन लागायनो हागोन आरो जायफोरा कम्फर्टेबल नङा बिसोर लागायबाबो जागोन इट्स नट कम्पालसरि बाट मा होनो माखासे मानसिफ्रा सानो जेनेबा खामानि मावनो हाया मानो हाया बिदि नङा खामानि मावनो हायो बाट बै गोरा हेभि खामानिखौ मावनो हाया आरो गावनि थाखाय जा खामानि दङ डेइलि लाइफआव बेखिनिखौ मावनो हायो खिन्थु एसे गोरा खामानिखौ मावनो हाया एसे डिस्टार्ब जायो आरोना बिदि
ओमफ्राय मा होनो आसुगुरखौथ' साखोन सिखोन लाखिनांखागौआनो बेखायनो आङो बांसिन माने स्पुनजों ओंखाम जायो आं सिगाङावहाय आंबो सुखुवामोन हो स्पुनजों ओंखाम जानो सामसजों ओंखाम जाबाथाय माने जानाय बायदि मोनामोन आरोना सुखुवामोन मानो होनबा अयभास गैया उन्दैनिफ्रायनो आखाइजों जाखायो खिन्थु उनावहाय जेब्लानाखि आङो एक्सटेनसन लागायनाय स्टार्ट खालामबाय फार्स्ट टाइमावथ' आं एकदम दख'नाखौबो गाननो हायामोन बे आसुगुर लागायनाय टाइमाव माने बोरैबा मोनबाय थायोमोन आरोना ओमफ्राय उनाव बिदिनो कमफर्ट जालांबाय आरो गोबाव जाबाय नालाय हुदा जालांबाय सरसा जालांबाय ओमफ्राय बिदिनो दा इजिलि हायो आरो माखासे खामानिफोरखौ मावनो आरो माखासेखौथ' हाला नै आंना कमप्लिट जाबायानो I just realized I've built walls a mile high to protect my heart, but now I'm all alone, stuck on the inside. The heart doesn't need a castle, it needs a bridge. Been too scared that I'd unravel. Brick by brick, I built these walls. Now I know that I am strong. Just watch me tear them down. I'm gonna tear them down. If it couldn't break your heart, is it really love? दायो आङो हेयर वाश खालामबाय मा होनो नेला आंनिया कमप्लिट जाबायमोन नेलनि खामानिया दायो आङो हेयर स्पा खालामजागोन बिराद गोबाव जाबायमोन आं हेयर स्पा खालामजायाखै ओमफ्राय आरो दाख्लै शुटिंआवहाय बिदिनो हेयर स्प्रे माबा माबि बिदिनो इउज खालामनानै बिराद राफ जादोंमोन ना बेखायनो ओमफ्राय दा आंथ' बांसिन हेयर स्पा बिदि खालामा बिदिनो टाइम मोनबा फैयो गोसोखांब्रबबानो फैयो बिदि आरोना ओरैनो आङो बांसिनानो न'आवनो खालामो हेयर स्पाखौ एसेबां इदि माने मा होनो होम रेमेडिसफोरखौबो लायो आङो ओमफ्राय आरो मोनसे बुस्थुखौ लायो आङो मामा आर्थ होननाय नोंथांमोना आंनि प्रिभियास भिडिअखौ नायदोंबा नुगोन मामा आर्थ अनियन हेयर मास्क होननाय मोनसे मामा आर्थनि मोनसे बियो माबा दङ हेयर मास्क बिराद मोजां बियो बेखौ जास्ट एप्लाइ खालामनानै हाफ आवार दोनना होनांगौ बिनि उनावहाय सुनांगौ ओरैबायदि मोजां जायो खानाय गगायोबो ओमफ्राय खानायाबो बिराद स्र' जायो आराम जायो आरो बिदि ओमफ्राय दाथ' नै टाइम गैलाना नेक्स्ट शुटिंनि थाखाय आङो बेखायनो आं इयावहा खामजा फैबाय आरो स्मुथ जाबायना नै मोजां जायोना माबा बरिया जायो ओमफ्राय दसेनो हामा जाफिनो ना जि लिपस्टिक फबजोबना फैदों नालाय माने आंनिया गुस्थिया एसे गोरान जाबायमोन आरो दोहैयो ओमफ्राय दुगैयाखै आङो ड्रेसल' चेन्ज खालामनानै फैबाय आङो लावदुमजों ओइ आंखौ लांफायलाय होननानै मायबा आंना येल्ल' ओमफ्राय नोंना ब्लेकसो दा ब्लेक एन्ड येल्ल' ओमफ्राय आंनि आसुगुरखौ मादि नुखो देलाय नों मादि नुखो देलाय बुंलाय मोजां नुवाखै पारफेक्ट फसा खोथा होन मोजांथ' दाख्लैनि मोजां नुवाखै आं दाख्लैनिया मोजांसो वाइट कालारा सब ड्रेसजोंबो मेच जायो माने वाइट कालारा बियो ओरैबायसा पातलामोन दा बिराद गुफसा जाबाय बेखायनो वाइट कालारखौसो होनदों मोजां खेबसे बावनांगौमोन ओमफ्राय आङो बिराद पानिपुरि जानो लुगैदों माने आङो आरो नेक्स्टआवहाय मिउजिक शुट दङ नालाय शुटिं एसे मोदोमा फिसा जानांगोन ना नङा होमबा गासिबो बुङो आंखौ एसे मेनटेन खालाम बिदि होननानै रलै खावलाय गिदिरखाय खावलायखौ खोबथेदों माबा खानायखौसो बोखारना होबाय थादों आं माहादों नुवाखै ओमफ्राय दायो आङो मा जानो नागिरदों आं ओंखाम जाया नालाय बेखायनो पानिपुरि जानोसै आङो आलुवा पानिपुरियानो इयावसो आलुवा मोनखानाय नामा अबेयो मोनखानाय नङादां
नोंखौ लादो आङो आयु माबायानोसै नामखौ बुंथ'ला हावाइ सेन्देल गानलायलायनानै दा आंखौ खेब आंखौ माबायदि देखायनाङो होथे नाङा बे लुदु दोनथारदो नामाब्रा हा जानोसै नै इमान डाঙर डाঙर तो দিব নালাগে सिक गुदु गुदु नै ले Playing with my mind, gotta get out of here tonight. Oh, I wanna run off and fly, and I'll tell myself it's fine to be alone, just to find somewhere that finally feels like home. Oh, oh, oh. I hate all this overthinking. Oh, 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 oh. The more I swim, the more I'm sinking. Take me to a world of silver, no more heartbreaks, tears, painkillers. Take me somewhere unfamiliar, bring me back to where we started out. Get me out of now, to where we started out. Get me out of now, to where we started out. दोस्त क्या मन मालूम मोनो नोंसोरनिथिं बेसां मोनो खिथा दे कमेन्ट्सआव 10 रुपए में सिर्फ 5 है ना हां भैया 10 रुपए में 5 दोस्त क्या मन मालूम मौसम पे तक जाओ और देखिए आप लोग तरफ चला जाइए और चाहिए आप लोग को 2 रुपए का सही क्या करें 10 का मेरा 10 अलग उसका 10 अलग मैं तो खाऊंगी खाने के लिए आया हूँ गंदा से मत बनाना है गंदा पानी से अच्छे से बनाकर लाना नहीं तो पाप लगेगा आपको खाना मिला क्या आपको नहीं खाने में तो हमको पता नहीं चलता है ना क्यों नहीं पता चलेगा खाने में खराब पानी लगा आप तो पैर से भी बना सकते हैं हम लोग तो देखते हैं ना फेसबुक पे यूट्यूब पे आपको सब पता है क्या इसलिए मैंने बोल दिया आपको कह रहा है 2 किलो आटा है तो उसको पैर से मारा जाता है 2 किलो आटा क्या नहीं मैंने आपको डायरेक्टली नहीं बोला नहीं एक बात आप बोला चलो कि सही है चलो कि बोला पैर सब यूट्यूब पे देखता है या फेसबुक पे पाप लगेगा ना कोई हम कंपनी खोल के तो नहीं बैठा हुआ है कि चलो कुंटा लगाना है कंपनी खोल दीजिए सब में ब्रांड्स एकदम पता नहीं हो गया 10 रुपए का 50 रुपीस का 60 का कर दे रहा है नहीं आप ही तो बोले थे 10 रुपए हो गया ना अभी नहीं तू और देना बोले तुम खाने के लिए यहाँ पे ये चना नहीं है चना डाल के दो हाँ इतना सारा नहीं है दे कूपन दे ओमफ्राय मोनसे बारा ध्यान जानांगौ दे गोरान मानसि जायो नोंलाय गोरानथिं मानसि आंदो जाफानो हायो समान समान ओमफ्राय नै गोरान जानोसै जाबायलै थिगसे जाबायना गोथाव मोनसे बेबो स्ट्रीट फुड ओमफ्राय बोननाबो लाबाय आं बोनाखैथ' हाथायाव हाबदों so thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye लेखायाव जा जुता नहीं है 500 टाकानि जाबाय नोङो नोंसो जादों मा जादों नोंनियो Empty hearts and neon lights, they're playing
my mind. Gotta दायो आङो थांगासिनो शुटिंनि ड्रेस बायनो माखासे अलरेडि आंनाव दंखायो ओरैनो गांनैसोल' नांगौ आंनो बेनि थाखायनो दाथ' आसुगुराबो जाबाय खानायाबो जाबाय दायो दङ ड्रेस स' बेखौनो जों लायनो थांगासिनो नोंथांमोना आंखौ कमेन्ट बक्सआव सोंहरबाय थादोंमोन जे दानिया नानिखौल' नुयो मानो सान्द्रि मोखांखौ मानो नुला होननानै बिथाङा बिराद बिजिमेन जाबाय दानिया आंखौ लोगोखौनो हमनो फैला नै बेलाय बिराद गोबाव जाबायमोन नोंखौ नुयिया मिथिबाय खुलुमबाय होनना बुंहरदो खुलुमबाय रायजोफोर आरो नानियाथ' दंखायो दायो जों थांगासिनो बिराद सान्दुं ना empty hearts and neon lights. They're playing with my mind. Gasto ganna lakanangkagan. Upay gaya nang auto hapna na yun na. Ini sim mo lang na. Ang kintu idi simple kan ganda aram mo na. This overthinking, oh, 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 oh. The more I swim, the more I'm sinking. Take me to a world of silver, no more heartbreaks, tears, painkillers. Take me somewhere unfamiliar, bring me back to where we started out. Get me out of now. ओमफ्राय आं मोनसे बुस्थु साननानै मोनासै नैबे बेगा ओरैबायदि फिसा लाइक कइन्सफोरखौल' दोननो हागोन बेयाव ओमफ्राय बे बेगखौ सोर बायगोन आं बेखौनो साननो मोनाखै आंथ' बायथारा बे बेगखौ नोंथांमोना बायगोन ना बाया कमेन्टआव खिथाहरदे Broken hearts and starting fights, turning truth to lies. Gotta get up, stop wasting time. Yeah, I wanna run off and fly. And I'll tell myself it's fine to be. नै जालानांगौ लाबाय एसे ओमफ्राय नोंथांमोना बाराद्राय गोलावबा भिडिअखौ नायनो बोरैबा मोनगोन ना बेखायनो आङो बेवहायनो दोनथ'नोसै स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय लाभ इउ बे साननैनि गेजेरावनो आंनि मिउजिक भिडिअखौ रिलिज होगोन स' नोंथांमोना जिडि प्रडाक्सन चेनेलखौ जुदि अलरेडि साबस्क्राइब खालामनाय दंखायोबा नुखागोन आरो खालामाखैबा थाय जुदि नायनोबा बेयावहाय जिडि प्रडाक्सनावहाय नुनो मोनगोन आरो ओमफ्राय नै गेमस्रि फाग्लिया एकदम बायखांजोबनानैबो थांनाय समावबो माखौबा नुलांबाथाय पसन जाब्रबनानै नायफिननायानोसै